We are going to Nepal, bye bye India. Yara phakte hola moile mero khansilai. गोसो थोफ्रांनानै मोजां मोनफ्रांनानै जालासो जाथाराबा गैयाल'ना रायथिफ्लांना दानि आगिर' बार' बननामसो जालांबाय हनै दावराव जालांबाय गोसो थोफ्रांनानै मोजां मोनफ्रांनानै जालासो जाथाराबा गैयाल'ना रायथिफ्लांना दानि आगिर' बार' बननामसो जालांबाय हनै दावराव जालांबाय थैथावाबो थाबाय थाथावाबो थैथावाबो थाबाय थाथावाबो बारा बारासो जालांसिनबाय लाजिनानैबो राहा गैलिया बारा बारासो जालांसिनबाय लाजिनानैबो राहा गैलिया सानफ्रामबो नाजायो आं बावगारलांनो नोंनिफ्राय गोजानाव थानो सानफ्रामबो नाजायो आं बावगारलांनो नोंनिफ्राय गोजानाव थानो नाजायै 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 उल्थासो रिक्सन जाबाय क्लास टिचारनिफ्राय प्रिन्सिपालाव प्रम'सन मोननाय बायदि गोसो थोनायाबो पावारफुलसो जासिनबाय आं हले नागारनो हाला आं हले नागारनो हाला गोसो थोफ्रांनानै मोजां मोनफ्रांनानै जालासो जाथाराबा गैयाल'ना रायथिफ्लांना दानि आगिर' बार' बननामसो जालांबाय हनै दावराव जालांबाय आरो फैबावलायबाय एनआरसिनि दावराव दावसि लेगेसि डाटा नागिरनायनि आरो फैबावलायबाय एनआरसिनि दावराव दावसि लेगेसि डाटा नागिरनायनि आं गोसो थोनाय मेदामा आं मोजां मोननाय मेदामा पाकिस्ताननि जानायमोनबा बांलादेशनि बांलादेशि आउट अफ इन्डियानि वी आर गोइं टु नेपाल बाय बाय इन्डिया यारा फक्ते होला मोइले मेरो खानसिलाई वी आर गोइं टु नेपाल बाय बाय इन्डिया यारा फक्ते होला मोइले मेरो खानसिलाई